अमन प्रोटेस्ट खालायै जे पांडा चंजाखा त्रिपुरा हानि बुबाग्रा सिनि प्रदुत किशोर दे बर्मानो पुलानानि खुलुमा ताई हामजांमा याफारो ताई सिनि दफानि बागै साल कलमा बलंग तंगैबो डेमोक्रेटिक लामाव तंगैबो सभा खालायनाय सिनि बरम गोनां ताफक विजय कुमार रांखल ताई दायेस तंगनाय जुदा जुदा मथानि अजामा अकरा ताई तिनि अर फाइ मानजा फाइनाय बेबाक त्रिपुरा हानि सेंक्रागो जतननो पइया तुआइ पिसिनो नरेना हामया फारो ताखोदो जों बलंग तंफ्रुबो छाइ फाइका चेनि हानो जों बाग्या चेनि हानो जों बयनारिया जों बलंग तंफ्रुबो विदेशीरों रखलायका ताबो रखलायनाय आमनि बागै चेनि महाराजा एनआरसी केस बिबोनि लगे जों बबाय थांचाङै बिनि लगिबो जों आफाद मुखा जों डेमोक्रेटिक लामातैबो विदेशीरों जों रखलायनाय जों इन्डियानि सासन गसिवैनो हानाय किन्तु बांग्लादेश नि शासन कोनो दिन जों मानि नागला कोनो दिन गथिया गसिवै मानगा चीनी बुबाग्रा चीनी यूनिटी नि सिम्बल फिया एक तानो इशो ओइसिनो तुयै ताङै चीनी तिन बाजा किंना ताङै खादै जों प्रतिबाद खालायना अमा आंनोरनो सुनानै नायो ताङै जों खागेना नां एक ताइसुनो थानचाङै मैया अमा वान सुनानै जों नांनाय बसकांनि साला गोबां मातेबो बदल नखरनाय जों कायबोजा थकक जाखिनाय जाति हानि कक सावै जत पार्टीनो सावो हा दफा तामु गाचिनि दफारो बजारे थांजोबैगासिनो बसकांनि इलेक्शन फाइट दङ आरो विभिन्न राजनैतिक दल যারা ত্রিপুরা সানো ফালছানাই হানো ফালছানাই বরংনে বসকাঙ্গ থাঙ্গানে নরক সাবধান তরনে নাঙ্গানে রাস্তায় চিনি ত্রিপুরা সানো নরকটা ফাল যাচ্ছিদি তাকুর চিনি হানো ফালনানি সুযোগ তারিছিদে নরক নখানা তামো সাওই দফা হানি সাওই থাঙ্গै তিনি অদফানো और मानव बारी वो सयजना गुली साल कदां कगै बिरिका जाखा थै खिगलाय रिजाखा ताङै तिनि बरक अ कगजाङै र जिबि हासपाताल ताङै खक्साराम साहाय्य माया जतन साका सरकारनि साहाय्य माननाय जों थाङै नायका 8 तारिख कगजागो 9 तारिख ना आंगार फाइका खमलुंग 9 तारिख को थांगे नायका तामुखा जों थांगे खानाका घंटार पर घंटा गेन टेबलेट इंजेक्शन नांगौ रां करै चेने कोनो फान करै चेने संगठन कताल चेने जे मानते जों 500 1000 खाय चेने जे पकेट तंगनि जों रिचुबाखा कोनो राजनैतिक दल चुसुबाखा आं साइमेया किन्तु जरा क्षमतावा तंनाय चीनी दफानि कक छानाय चीनी हानि कक छानाय र सरकार निसुबा सुरिमे फन बंगले पाटो त फान कबान तंग ताङै बरङ कासे इंजेक्शन पाइनानै कासे टेबलेट पाइनानै रां दिमाया बरके खाइरो गेला ओ ककजानार नगै बन्दिका मुक्ति खालाया दा बड़ खाइ दफानि बर गया दिबा आबनि बागै जों बुस दत्तनन सिनिनानै जरांबाय फाइका साबासिनि दफानि बागै कक छानाय आर साबासिनि दफाना फालै जानाय बरंनो नरक सिनि सिदे
जरा जों पाइनानै ngoi फाइका सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल যদি রাজ্যসভা পাস হয়ে থাঙ্গৈ যদি বাংলাদেশনি বরফ ফাইকাखाय सिनि हा जों तंला जों कमरै थांसोनाय सालसा जों बुनि दास बुनि लेबार अंगै गोथां तङैबो बरम करिंगै जों बानसि तंनानै लांगोन आबुनि बागै ताखुरक आं साननानै नायमाखाय मसे जों जारा सिरायरमनाय বিভিন্ন সময় जों স্বাভাবিক জীবনে ফিরগৈ ফাইকা जों 48টা মত আছে ধান চাঙ্গৈ মানগাখাय চিকন চিকন রিজিনাল পার্টির তানে ধান চাঙ্গৈ মাইয়া তানে বয় কাগাयै তো आं बरंनाबो सोंनानै नायो जों 48टा मथा चिकन चिकन न तुइ तिरि टिवाइपि सिंखा 9 तारिख जुन नंगर नयाव दितेराबो जों कनफारेन्स खालायो जिनि मथाना आसे दिनै 7-8 मास सुखा जों मियाबो जुलाइ बारियाव जों रेलि खालायो जिनि राजमाता थाङो 4 किलोमिटार बेबादि একটা সময় जिनि राजमाता हिबो जोंबाय बसाओ आनी दफा करे हिंगाखाय आं बर'नि राजमाता आं बर'नि बुजाग्रा होननाय सुतरां आनी दफाना हियगनानै बागै आं जेखाने बं तंथन आं खबरि दे आं फायनाय नरबाय आं ताइ बिसि सानानै नायलिया ताकुराव जों को कायसन आं नंनो थाने अनुरोध खायै आं कबंनानै नायो जारा चिनि दफाना फालि जानाय जारा चिनि हाना फालि जानाय बरफ नरक चिनि सिदे ताकुब्रा बरफ न चिनि दफा बाय सिकागनानि बागै नर यात्री रम सिदि जों ताइ फाल जागलिया जों ताइ पाइ जागलिया पाइथागो आं कप खायसनो सावि पाइरिसिनाय one for all for one जों कायसानो जत जों जतनो कायसा आबनो चिनि बुबाग्रा जतनो न खुरुमबायसा